खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय क'क्राझाराव बाइक सिखाव हमदों। मोनसे स्ट्रीट सोलोंनि बिथाजों संदाननानै क'क्राझार पुलिसा क'क्राझार टाउननि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमोरियाव थानाय सान्दामारियाव सासे बाइक सिखावजों लोगोसे 150 पालसार AS 16A 5613 गंनै नाम्बार गैयै 220 पालसार आरो गंसे नाम्बार गैयै KTM जों लोगोसे गासै गंब्रै बाइक हमनो मोनदों। हमजानाय बाइक सिखावखौ कुसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय थाइसुगुरि गामिनि थागिबि कबि गयारिनि फिसाज्ला 24 बोसोर बैसोनि दैसारि गयारि होननानै सिनायथिनाय जादों। नैथियाव दङ रायजोनि गंस्नि मेडिकेल कलेजाव मोनथाम हारिनि आलादा मासि। रायजोआव थानाय मेडिकेल कलेजफोराव कच राजबंशी आहम आरो चुटियाफोरनि थाखाय आलादा मासि होनो थाखाय रायजो सरकारा फोसावदों। खौरांगिरिनि जहै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि रायजोआव मोनद' हारिनो ST होनायनि थाखाय खोथा होनायजों लोगोसे आलादायै आसामनि मेडिकेल कलेजाव कच राजबंशीनि थाखाय मोन8, आहमफोरनि थाखाय मोन5 आरो चुटियाफोरनि थाखाय मोन4 मासि थिखानायनि बाथ्राखौ फोसावदों। दासिमाव मरान मटाक आरो सा जनगोष्ठीफोरनि थाखाय आलादा मासि थिखानाय जाबाय। बावैसो रायजो सरकारा ST सोलोंसाफोरनि थाखाय थिखानाय मासि 15% 27% बारायनाय जादों। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों माखासे मावथिनि गाज्रि आखुनि थाखायनो BPF रायजोफोरजों सैजाला। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर महकुमानि बेन्दोंनि BTC 22 नं कक्लाबारि बियाबनि कक्लाबारि ब्लक UPPLनि बानजायनायाव फैगौ डिसेम्बर दानाव खुंजानो गोनां BTC बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै रायजो राजाफोरजों सांग्रांथि लाखिनो थाखाय मोनसे साइकेल रेली लानाय जायो। बे रेलीआव UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम रायजो राजाफोरजों साइकेल सालायफानानै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि लाबोदों। बेजों लोगोसेनो खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर'आ फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि हेफाजाबाव UPPL दोलोआ गोबां बिजाथि देरहागोना रोखा होननानै बुंथियो। लोगोसेनो BPFनि माखासे दुथांफोरा बुग्लुं बुसि खालामबाय थानाय आखलनि थाखायनो रायजोफोरजों BPF दोलोआ सैजाला। ब्रैथियाव दङ लङा दैसायाव दुगैनो थांना सासे लाइमोननि जिउ खहा। क'क्राझार जिल्लानि दतमाजों बोहैलांनाय लङा दैसायाव दुगैनायाव सासे लाइमोना गोमानानै दंमोन। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला फावरागुरि खाग्रागाव गामिनि थागिबि साजन ब्रह्मनि फिसाज्ला पंकज ब्रह्मआ दतमायाव थानाय बिमायनि न'आव आलासि जाफैदोंमोन। बे समावनो लङा दैसायाव दुगैहैनायाव सनिबारनिफ्रायनो गोमानानै दंमोन आरो बे जाथायखौ मिथिनानै पुलिस बिफान आरो SDRF हानजाया लङा दैसायाव पंकज ब्रह्मखौ सनिबारनिफ्रायनो नागिरदोंमोनब्लाबो बिथांनि जिउ गैयै देहाखौ मैयासो बोखांनो मोननाय जायो होननानै पुलिसनि सिगाङाव फोरमायदों। बाथियाव दङ बर'नि मुंदांखा देंखो सुजुगिरि मुसुखा गयारिया लोरबां थासारियाव। क'क्राझार जिल्लानि दतमा इन्थिबिलि गामिनि थागिबि बर'नि मुंदांखा देंखो सुजुगिरि लिरगिरि मुसुखा गयारिया आथिखालाव देहायारि आरो नखरनि लोरबां थासारियाव गोग्लैनानै दं होननानै मिथिनाय जादों। बर' राव हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिफ्राय राङारि हेफाजाब हास्थायदों मुसुखा गयारिया। मख'नाय जायोदि बर'नि मुंदांखा देंखो सुजुगिरि मुसुखा गयारिया 7 थाखोआव फरायनाय समनिफ्रायनो हारिमु बिथिङाव बिहोमा होदों। मुसुखा गयारिया आथिखालाव देहायारि लोरबां थासारिजों मोगा-मोगि जानांदों आरो नखरनि थासारिया जोबोद गाज्रि, जायनि थाखाय बोथिसे ओंखाम आरो गाननो जोमनो जि जोमनि आंखालाव गोग्लैनानै सोलिगासिनो थानाय नुनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।